खुलुमबाय लोगोफोर दिनै जा जाथायखौ आं नोंथांमोननो खिन्थानो सानदों आरो बे जाथायखौ नोंथांमोना साननो हागौ जे अबेबा साउथ फिल्मनि स्क्रिप्ट आङो नोंथांमोननो खोन्थाबायदों होननानै नाथाय बेफोरबायदि नङा एकदम रियेल केस आरो बे केसआ 2017 निफ्राय दासिमबो बिनि दावरावा स्रि जानायनि नामखौनो लायाखै आरो मा केस बियो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्ला मिथिगोन नोंथांमोननो आङो मा केसनि बिखय खोन्थाबायदों आरो बे केसनि मुंखौ होनाय जादों उन्नाव रेप केस 2017 आव जादोंमोन आरो डेट वाइज बुंनो थांबा गासै केसनि डिटेल्सखौ आङो भिडिअआ बहुत गोलाव जागोन बेनि थाखाय आं नोंथांमोननो सिम्पलैनो फारसेनिफ्राय खोन्थालांनि बे केसआ माबोरै जादोंमोन सासे एक्चुअली 17 इयार्सनि सिख्ला जायनो नखर सलायनो थाखाय खामानिनि जोबोद गोनांथि जादोंमोन आरो बिनि थाखायनो बियो खामानि नागिरथिंबाय थानायावनो सोरबा बिनो खोन्थायो जे जि उन्नाव एलेकायाव एमएलए दोङो बिनि मुङा जाबाय कुलदीप सिंह सेंगार आरो बै एमएलए नाव थां नोङो थांबानो बियो माबा नङा माबा मोनसे बेबस्था खालामनानै नोंनो होगोन नाय नोंथांमोना जोङो सासे एमएलएखौ सासे मिनिस्टारखौ भट होनानै थिनहरो बिथांमोना जाहाथे जोंनि मदद खालामो जोंनि हादोरखौ मोजां खालामो नाथाय बै सिख्लाया जेब्ला खामानि बिनो बिनि न'आव थाङो बै कुलदीप सेंगारा बिखालिनो बियो बै सिख्लाखौ रेप खालामो आरो बिनि उनाव बिखौ रेप खालामनानै हेगारनानै हरा बिखौ खाथाबनानै दोनो गंसे न'आव आरो बिखौ सानब्रै सानबायालागि गावाल' हारसिं नङा लोगोफोर लानानै बिखौ बेफोरबायदिनो खामानि मावो आरो बिनि उनाव 11 जुन खालि बे गासैबो जुननि घटना आरो 11 जुन खालि बिखौ हेगारहरो न'आव हेगार हरनायनि उनाव न'आव फैनानै बियो बिमा बिफाखौ लिंना लानानै पुलिस स्टेशनाव थाङो पुलिस स्टेशनाव गासैबो बाथ्राफोरखौ खिन्थायो जे ओरै थोरै बाथ्रा आंखौ एमएलए बेफोरबायदि खामानि मावदों आरो बिनि उनाव पुलिसा बिसोरखौ जेबो खालामालासिनो बै पुलिस स्टेशनाव बिफाखौसो हमनानै थिगसे बुग्लिनायनि उनाव बिसोरो न'आव फैफिनो उपाय गैया दा मा खालामनो बिनि उनाव जेब्ला मिथिबाय जे पुलिसा जेबो एक्सन लाया बिनि उनाव बै सिख्लाया बै इउपिनि जि योगी आदित्यनाथ बिथांनि थाखाय अपेनलि लेटार लिरो आरो लेटाराव गासै डिटेल्सखौनो खोन्थायो जे आंखौ ओरै खालामदो पुलिस स्टेशनाव खोन्थानो थांदोंमोन पुलिसफोराबो जेबो एक्सन लायाखै उल्था जोंहा बाबाखौसो दोखो बुनानै हरदों आरो बे घटनानि खैदिनमान उनाव बै कुलदीप सिंह सेंगारनि जायफोरा सापर्टार बै सापर्टारफोरा बिसोरनि न'आव थांनानै बिफाखौ दोखो बुहैयो आरो बुहैनायनि उनाव बिखौ मोनसे केस होना होयो जे बियो हाथियार न'आव लाखिदो होननानै सिलाइफोर न'आव लाखिदो होननानै आरो बिनि केसाव बिखौ एरेस्ट खालामनाय जायो दानिया बै सिख्लाया मा मावनो नोंथाङा बिनि जायगायाव थाबाथाय मा खालामगौमोन खनसे साननानै नाय इमान दुखुनांथाव मोनसे जाथाय बिनि उनाव बै सिख्लाया पेट्रल गेलानसे लाना थांनानै योगी आदित्यनाथनि न' मोखाङाव गावआनो लुना लानानै सावना थैनो गिरदोंमोन आरो बे केसखौ इखालिसो गासै मिडियाफोरा जोंनि जि चेनेलफोराव खोन्थियो आरो बे मोनसे फकासाव फैयो जे ओरैथोरैबो मोनसे घटना जादोंमोन आरो प्राय बोसोरनि उनावसो बे जाथाया केसा जालांदोंमोन 2017 आवनो नाथाय 2019 आवसो बे गासै जाथायखौ दुनियानि सुबुंफोरा मिथिजोबो जिखालि बै सिख्लाया निजेखौनो बुथारनो होननानै फोजोबनो होननानै योगी आदित्यनाथनि जि न' बै न' मोखाङाव थांदोंमोन आरो बेयाव गासैबो जेब्ला मिथियो बिनि उनाव इलाहाबाद हाइकर्टआ सिबिआइनो आदेश हरो जे बे केसखौ तदन्त खालाम मा खोन्था मा बाथ्रा आरो बै समावनो बैदि सिख्लानि बिफाखौ पुलिसा लाना थांदोंमोन बै पुलिसफोरा बुग्लि पुलिस थानायावनो बे बिफाया थैलाङो दाना थाबाय बैनि केसा तदन्त खालामनायाव मिथिबाय जे बे कुलदीप सिंह सेंगारा नोंमारगो दुसिमार आरो बेखौ जि चार्जशीट
फाइल खालामनांगौ कर्टआव गासैबो खालामबाय आरो कर्टआ बिखौ साजाबो होबाय पुरा गासै थैजासिम जेलाव थानांगोन होननानै आरो लोगोसे माबा कारनाव जुदि बेलबो जायोबा आरो 10 बोसोर बै बिफाखौ बुथारनायनि केसावबो बिखौनो दुसि होननानै 10 बोसोर बिखौ जेलाव थानांगोन होननानै साजा होबावो नाथाय बेखिनि गेजेरावनो बैदि सिख्ला आरो लोगोसे गावसानि बिबथैनि सानै फिसाजो अट' गंसेयाव जेब्ला कर्टआव थांबायदोंमोन बै कर्टआव थांबाय थानायाव गंसे ट्राकआ एक्सिडेन्ट खालामनानै बुथारनो नागिरदोंमोन जेराव बै सिख्लाया जेबो जायासै नाथाय बै अट'आव थानाय उकिल बिथांनि उकिल आरो लोगोसे बै बिनानाव सानैया जिउ गोमालाङो बेयावनो एक्सिडेन्टआवनो आरो उकिलाबो बिराद जोखोम जायो आरो बिनि उनाव थांनाय 23 डिसेम्बर 2025 आव दिल्ली हाई कर्टआ बै कुलदीप सिंह सेंगारखौ हेगारना हरो बुङो जे अलरेडि 7 बोसोर थाबायानो जाबाय आरो बेसेबां थाबावनो बेफोरबायदि 15 लाख टाका माने बन्धक दोननाय रखम जे 15 लाख टाका होनानै बियो ओंखारबोनायनि उनाव दा बैयो फिसाजोआ आरो लोगोसे बिमाया सानैबो जोंनि दिल्लीनि इन्डिया गेटआव थांनानै कागजाव बर्ड बायदि बानायनानै बेयाव लिरो जे बे माबायदि न्याय जाखो होनानै बै बर्डखौ लानानै जनानै थायो आरो जना थानायाव गासै मिडियाफोरा बा सुबुंफोरा फकास खालामो बेनि सायाव आरो खालामनायाव बे केसा आरोबाव दावराव जाफिनो जानाय लोगो लोगो सुप्रिम कर्टआ एगेइन बै कुलदीप सिंह सेंगारखौ 29 डिसेम्बर खालि जेलाव थिनहरबावो मानोना बे बुङो नों जुदि बै रेप केसनि थाखाय बाहेर जादोंबाथाय दा नोङो 10 बोसोर आरोबाव थानांगोन बै सिख्लानि बिफाखौ बुथारनायनि थाखाय गतिके साननानै नाय नोंथांमोना जों माबा कारनाव जुदि जेलाव हाबनांगौ जायोबाथाय जोंखौ दिहुननायनि बा जोङो ओंखारबोनायनि कुनु राहाखौनो मोना नाथाय इमान गेदेर गेदेर केस मावनानै बिथांमोना फददनो माबोरै जेलनिफ्राय ओंखारबोनो हागोन दिनै सासे साइन्टिस्ट नोंथांमोनाबो मिथिगौ सनम वांचुक बिथाङा बेसेबां मोजां खामानि मावदो बिथांनि गोरोन्थिया मात्र सरकारखौ कुवेश्चन खालामनाय आरो बै कुवेश्चन खालामनायनि थाखायनो सरकारा बिखौ दासिमबो दिनै मास मोनथाम मोनब्रैयानो जालांनोसै जेलाव हाबनानै दोङो बिखौ बहननायनि मुंखौनो लायाखै गतिके बेफोरबायदि सरकारनो जोङो भट होयो जाय सरकारखौ जोङो आसा खालामो जे बे सरकारखौ भट होबाथाय जोंनि थाखाय मोजां खामानि मावगोन जोंनि हादोरखौ आरोबाव डेभेलप खालामगोन नाथाय जोंनि सरकारा मा खालामबाय दङ गतिके लोगोफोर स्रि थानानै लाब गैया जेसां नोंथांमोना गोरोन्थि मोनो सरकारनि सायाव एसांनो कुवेश्चन सों आरो बे कुवेश्चन सोंनाया जोंनि मोनसे अधिकार गोसोआव लाखि